Hello guys, आङो दायो मिगिजों अमाजों चाइनिसनि बानायनो नागिरदोंलाय दायो हालदै होबाय हालदै होनानै दसे खोबहाबनोसैलाय खोबहाबनानै दै होसिगोन आरो दायो दै होबाय दै होबावगोन दै होथ'बाय दायो गोदौहांगासिनो दं अमा मोनजासे रुग्रोगोन बेनिफ्राय दा मेगि होगोन दायो मेगिया होबायनो बेखौ उरथ'ला दायो नै मेगिनि मस्लाखौ होबाय मोनसिगोन नालाय मोननो नागिरबाय बेखौ दायो एसे दै रानबावबा जासिगोन आरो बेदरा नै अमा बेदर बियो चाइनिसनि बानायनाय गाइसमोन दायो मोनबाय नालाय संसिगोन खांनानै दायो दसे खोबनानै दोनथ'सिगोन आरो दायो हायसिगोन जानो आमथाद्राय जाबाय नै गोलाव गोलावनो बेदरखौथ' जानो हागोन ना हाला जाखो दायो जाबाय नै खस्थ' लायनानै